दङ शिलंआव नैबे सिटी हाट धाबायाव। हाय लोगोफोर, गुड इभिनिं। आङो दा फैदों सिटी धाबायाव। ओमफ्राय आङो देखायगोन आरो बेखौ दिनै एक्सप्लर खालामगोन। ओमफ्राय नोंसोरनोबो आङो एसे देखायगोन। दा नायलांदो माबायदि, बेखौनो होनो बे सिटी हाट धाबा होनो आरो शिलं टाउनावहाय। ओमफ्राय आङो दिनैहाय देखायनोसै। दंफैयो सिटी हाट धाबायाव शिलंआव। ओमफ्राय दिनैहाय बावहाय जागोन आरो आं देखायगोन माबायदि। ओमफ्राय बिराद मोजां आरो फेमासनो बेयो जानायनि थाखाय। ओमफ्राय आङो दा देखायगोन आरो। ओमफ्राय दिनै बेखौनो जानायखौ माने मा दं बेखौ एक्सप्लर खालामगोन आरो। दा नोंथांमोनहाबो नायलांफाबाय थादो। जि आराम खालामनानै दोनो नैबाव सिटी हाट धाबा। नैलाय नै बेबायदि फार्स्टआव ओरैबायदि मोजां आरो। नै सामब्रामफोरखौ माबायदि दोनदों, बेबायदि साजायनानै दङ नै बेवहाय। नै बावहायबो मोनो, अबाव जानो आरो ओरैजाय। जि आराम नै बिदि साजायनानै दोनदों बावहाय। ओरैजाय गोजौआवबो दङ। हाय ओमफ्राय जोङो हाबसिगोन नै बावहाय। बिराद मोजां मोजां ना दङ नै बावहाय एक्वेरियामाव। लोगोफोर जों दा जानोसै अर्डार। नैबेयो दा बांद्राय मानसि गैया। नैबाव टुडे स्पेशल दङ। माथाय आमपान्ना ब्लु मुन कारि स्पेशल ग्रिल। ओमफ्राय जोङो लादों नैबेयो आफगानि नानखौ लादों आरो सासेया लादों। ओमफ्राय आंहाथ' मम'स जागोन लोगोफोर। ओमफ्राय जोङो दा नेगासिनो दङ जानो। बिराद ओंख्रिबायबो नालाय। नै लोगोफोर मम'स नै। जोङो दा जानोसै। आं आंनिखौ सार्भ खालामनानै लानोसै दे। One bypass. Birat moजां बरिया।
बेस्ट मम' शिलंआव नैबे सिटि हाथाबायाव फैबा बेवहाय हाबनानै जाफैनो हागोन बिराद मोजां आरो मोनथाम साटनि मोनो 3 टाइप्स अफ साटनि ओमफ्राय मा नैबे माथाय नैबे पुदिना ओमफ्राय नैबे बेसर ओमफ्राय नैबे चिल्ली सस आरो गोदैबो एसे नैबे मटन कारि ओमफ्राय नैबे नान आफगानि नान बेयो दिनै स्पेशल होदों आरो माबा स्पेशल होदों बेखौ दा आं लाग्रोगोन नै बेवहाय आरो First bite. बरिया ओमफ्राय दिनै स्पेशल होदों आरो बेनि थाखायनो जाबाय दिनै आफगानि माने नानखौ ओमफ्राय दा जाबाय थानोसै लोगोफोर मोखांखौ देखायबा प्लेटखौ नुवा प्लेटखौ देखायबा मोखांखौ नुवा माने रोङा दाबो आं मोजां लानो भिडिअखौ अबाबो ट्राइ खालामगासिनो नैबेलाय जानायखौ देखायबाय आरो गोथावथार दा आं जाबाय थानोसै जाखांबाय जोङो दा लोगोफोर